खुलुमबाय वेलकाम बेक टू माय चैनल नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअजों बराय हरनाय जाबाय नोंथांमोना नायलांदो संख्रै होनिसै संख्रिखौ मिलायबाय दानिया नैबे जाहैबाय बानलु हाना लानाय आरो नैबे जाहैबाय सामब्राम गोजा आरो नैबे जाहैबाय नोरसिं बिलाइखौ पकरि सावबा नांगौ नालाय मोदोमो नालाय सेन्ट मोजां फैयो नालाय बिनि थाखाय नेरसिंखौबो सुनानै लाखाबाय नै दानिया पियाज मिलायनोसै बानलुखौबो मिलायखानोसै ज' मिक्स खालामनांगौ नालाय दानिया नोरसिं बिलाइखौबो हरबाय दानिया ज'नो मिक्स खालामनोसै पक'रा सावगोन नालाय दिनै दानिया नै दै होनोसै दैखौ होनानै आरोबाव खेबसे मिलायबावबाय मिक्स खालामबावबाय आरोबाव खेबसे दै हरबावनोसै दानिया हालदैखौ कालार जानायनि थाखाय एसे होबाय साराय जाननोसै दानिया नै दानिया थाव हरनोसै रिफाइन थाव नै पक'रिया खामफ्राम जाबायानो
दिनै आंखौ आगैयाबो गोबां हेल्प खालामदों। नै जोंना पकरिया मोनबाय। दानिया जानोसै। नैबे आंनि आगै आरो नैबे आंनि आगैनि लोगो, आगैनि क्लास फ्रेन्ड। स' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्ट बक्सआव बुंहरदो आरो शेयार खालामाखैबा शेयार खालामनानै होदो, साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो। बाय बाय बुंहरदो। बाय बाय।